चिरां जिल्ला सान्थिपुर निज्लागुरि गामियाव गुथि खेब गायसननाय सान फालिनायजों लोगोसे HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों हिरिम्बापुरि बाथौ गोथार खैलामा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै नुजाफैदों मिरु गुदि बाथौ आफादनि आफादगिरि देरला मांग्रा गयारी। बेजों लोगोसे बाथौ धोरोमनि गुन गोनां आलासिफोरा नुजाफैदों। बेजों लोगोसे सान्थिपुर बक्सिं क्लाबनि इनचार्ज रबिराम नार्जारियाबो मेट्रिक आनजादाव 85 जौखोन्दो मोननो हानाय फरायसाखौ आर'नाइजों लोगोसे बिजाब होनानै मान बावदों। सान्थिपुर बियाबनि सिङाव थानाय निज्लागुरि गामियाव जे हिरिम्बापुरि बाथौ आश्रम, बाथौ आश्रमनि जि गायसंनाय फाउन्डेसन डे बेखौ सेलेब्रेसन खालामनायजों लोगोसे मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि एग्जामाव साक्सेस जानाय गथ'फोरखौ जे आफादनिफ्राय बरायदों, खोब बाख्नायथाव आरो गोजोननाय मोनदों जे मोनफ्रोमबो आफादफोरा समाज बेबस्थानिफ्राय लानानै आफादफोरा जुदि जोंनि सेकेन्ड जेनेरेसन जायफोर फरायबोगासिनो थानाय मेट्रिक हाई सेकेन्डारि ग्रेजुवेट जानाय गथ'फोरखौ जुदि इनकारेज खालामनो हायोब्ला, गोरों गोराफ्रा बिसोरनो जुदि केरियार काउन्सिलिंखौ होलांबाय थानो हायोब्ला इयुनाव जों ओरैबायदि मिजिं खालामनो हायो जे जोंनि इयुन जोलै हान्जायाबो जोंनि बर' समाजनि थाखाय गोबां मोनसे दावगानाय, गोबां मोनसे जौगानाय आरो बर'फोरनि गेजेरनिफ्राय गोबां गोरों गोरा ओंखारगोन होननानै जों बेखौ मिजिंथिनो हायो। आरो लोगोसे जि फाउन्डेसन डे सेलेब्रेसन खालामनाय खोब बाख्नायथाव जे जोंहा बाथौ आफादनिफ्राय बे दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय जोंहा मोनसे थांखि दंखायो जे खना खनला गोबां जायगाफ्राव बिदिनो आश्रम गायसंनानै बाथौनि सिबिसालि गायसंनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै सावरायनाय, बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिनाय बा सेकेन्ड जेनेरेसनफोरनो फोरोंलांनाय हाबाफारिफोरखौ जों बे आश्रमनि गेजेरजोंनो लानो हागोन। लानो हायोब्ला आरोबाव जोंनि इयुन जेनेरेसना बाथौनि सोमोन्दै गुवारै मिथिगोन, फोसावनो हागोन, गोरों गोरा जागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। आरो बे जोंनि मोनसे मावलांनो लानाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ दिनै हिरिम्बापुरि बाथौ आश्रमा जे हाबाफारि लानानै बिदि मावफुंदों, खोब बाख्नायथाव। आरो आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै बिथांमोननिसिम, दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि साबायखर बावनायखौ आं जासिहरदों। मोनसे ट्रेन्ड, ससियेल ट्रेन्ड होननांगोन बेखौ, एसे बोसोरथाम बोसोरब्रैसोनि सिगां जोंनि एक्सुवेलि हौवासाफोरनि गेजेराव नाजाथाबनाय बा जुजिनाय, मोजांनि थाखाय जि जुजिनाय बे खोब खम जादों होननानै गोरों गोराफ्रा सावरायो। आरो हिन्जावसाफोरनिफ्राय खिन्थु नाजानाय आरो जुजिनाय, मोजांनि थाखाय जि जुजिथाबनाय, मोजांनि थाखाय जि नाजाथाबनाय, बे नाजाथाबनाया एसे बांसिन जादों होननानै गोरों गोराफोरनि सावरायनायनिफ्राय मिथिनो मोनो। आरो दिनैनि जि रिजाल्ट, दिनैनि जि नुथाय सिनारिया, बे सिनारिया हयथ' बेखौनो दिन्थिदों नामा, आंनि साननायावबो बेखौनो आं बुंनो सानदों जे जोंनि जोहोलावफोरनि गेजेराव जेसेबांसिन पार्सेन्टेज लानानै पास जानांगौमोन, जेसेबां साक्सेस जानांगौमोन, खोब खम जोहोलावफ्रा साक्सेस जादों। बिनिनो फिथाइ जागोन। आरो जायफोर अनजालि बिनानावमोन दङ, फरायसुलिफोर दङ, बिथांमोना दिनैनि सिनारियाव जा दिन्थिदों जे बयनिख्रुइबो साबसिन हामसिन फार्स्ट डिभिजन मोननाय, डिस्टिंसन मोननाय, स्टार मोननाय हिन्जावसाफोरनिफ्रायनो बांसिनै जों नुनो मोन्दों। दा बे सिनारिखौ नायनानै बै गिदिर गोलावफोरनि, गोरों गोराफोरनि, माखासे फिल'सफारफोरनि जि साननाय, जे नाजानाय, बे नाजानाया हौवाफोरनियाव खोब खम जाबाय, हिन्जावफोरनाव एसे बांसिन जाबाय, बे होननाय बाथ्राया सैथो होननानै आं बुंनो लुबैयो। बेखिनिखौनो आं बे फिननायाव बुंगोन। जिखुनु धोरोमानो जाया मानो, ख्रिस्टानानो जा, ब्रह्म समाजानो जा, बाथौ समाजानो जा, बा जयगुरुआनो जा, गासैबो धोरोमारि समाजफ्रा जुदि नाजालायाब्ला इयुनाव जोंनि सेकेन्ड जेनेरेसनफ्रा फ्लप जाहैगोन, बे एखेबारे रोखासै। दा बेखायनो आं खावलायगोन दुलाराय गुदि बाथौ आफादनिफ्राय गासैबो धोरोमारि समाजफ्रा जाहाथे बे फ्लप जानो नागिरनाय जि कालचार, जोंनि गथ'फोरनि जि बिहेभियार, बिसोरनि एक्टिभिटिस, बेफोरखौ रिफर्म खालामनो थाखाय जों सामाजिक भाबै दायित्व लानानै जों आवगायनांगोन आरो आवगायबोथों। आं बेखौनो दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै खावलायगोन।